मटन आहे तो मटन मटन ayo jauh-jauh sekali berarti ya kita lah sini Kannada Ganhwbai ya नै टिचार फैबाय मेडाम फैबाय या टिचार बानबोटा दायो फ्रेन्ड्सफोरखौ लोगो मोनबाय आरोना जोङो माने सारिस गानफैबाय सारिजों फट'शुट लानो थाखाय फैदों आरोना लोगोनाव बिथ'नाय सारि गैया नालाय नायनोसै दंना गैया जोंखौ माबायदि नुयो आरोना सारि गानबा फार्स्ट टाइम गानगोन आरोना दायो एसे सुरदार गाननानै को अभी सारी स्विच कर रहे हैं यार ब्लाउज जायो ना मानो हामो आगते बस फुग्रायाबो जोंना ग्रोबखा गानजोंसै आरोना लोगोफोर आंथ' रोङा गानजांसै आरोना लोगोनाव देवस्थानात ಚೆನ್ನಾಗಿ ಮಾಡವ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಸಂಧ್ಯಾ ರೆಡಿ ಸಂಧ್ಯೆಗೆ ಮದುವೆ ಆಗ್ತಾವ್ರೆ ಹುಡುಗ ಯಾರು ಇಲ್ಲ ಹುಡುಗ ನಾನೇ ಓಕೆ ರೆಡಿ Kannada hinjau sebenarnya Kannada hinjau Junbai Kannada girl Junbai Kannada Tamil girl Assam girl Tamil Sao nè bố Kannada Ganhwbai நீ அப்படினே அதே ரூட் கேக்குறா எங்க நான் என்ன சொன்ன உனக்கு குண்டாவல யா नै टिचार फैबाय मेडाम फैबाय या टिचार बानबोटा yon modan baisa मानसिफ्रा नायगोमोजोबबाय आरोना लोगोफोर सारि गाननायखौ सुपारा कैसा लग रही हूँ डांस आरती रे बघा फोटोशूट लाग
ಅಲ್ಲಿ ದೇವಸ್ಥಾನ ಹತ್ರ ಮಾಡ್ತೀನಿ ಆಮೇಲೆ ಅಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಚೆನ್ನಾಗಿ ಓಕೆ ಯಾವ ಥರ ಕಾಣ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಸೀರೆ ಹಾಕಿದ್ದೀನಿ ಯಾವ ಥರ ಕಾಣಿದ್ದೀನಿ ಮಾಡೋದ ಅಯ್ಯೋ ఇప్పుడు ಸುತ್ತಲಾಗಸ್ತಾರಲ್ಲ ಕೆತ್ತರೆಗನ ಅಯ್ಯೋ ಯಾವ ಸ್ಟೈಲ್ ಬರುತ್ತೆ ಇವಾಗ ಈ ಥರ ತೆಗಿತಾರಲ್ಲ ಸೀರೆಯಲ್ಲಿ ಓ ಇಲ್ಲಿ ತಗೋಬೇಕಾಯ್ತು Super.
mana nodilah yoga hili di yoga बेवहाय मोनसे गाव गावनि फुजा मोनसे नारेंखलखौ लांनानै मोनसे हैनांगौ आरोखि लोगोफोर मोनसे हैनांगौ आरो नै जोंना फैलायबाय उमेश आनैया मोननैबो हरबाय बियो गाव गावनि माबाखौ हैनांगौ आरो सिङाव yo oh bhai promotion mars kare bhai oh uri gaya sappa nin gaya correct sappa oh bisorang ni channel ko nagasini rock da bodolen rock wow senai gasini are sappa hai super और क्या एबार थांसिगोन आरो लोगोफोर थांसिगोन बे मन्दिरनिफ्राय थांसिगोन गाबोन गासिबो बाहाय माने बोरमा दानफैजोबगोन गाव गावबागाव न'आवनो बोरमा दाननानै गाव गावबागाव संनानै जागोन जोब्बाय बोरमा हाथारखांबाय बिनि उनाव गासिबो थांजोबसिगोन गाबोन अखानायै जानाय लोंनाय लोगोनाव ओंखाम जाफैबाय लोगोफोर जोंना ओमफ्राय सारिबो हैफिन नागिरबाय आरोना दिनै मा जायो ओंखाम जानाय फाइनालि सफैबाय आरोना ओंखाम जानो बिसिनाव मैया फैनायाव आरोना दै लुग्राया बेसेबां मैया लोगो मोननाया बिनानावा जोंना लोगो बावा sambar Yuna olelelele ran gira जोंना देनजाथ मटन itu mutton जानोसै दानिया लोगोफोर औ चिकेन